खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मालायनि हाखौ फानखोमानो नाजानानै गुवाहाटीआव सासे हमजादों। गुवाहाटीनि प्रतिका हस्पिटालाव इनकाम टेक्स बिफाननि रेड। थाखो 10 आरो थाखो 12 खौ मोनसे बर्डजोंनो सामलायहोनो सोरखारनि थांखि। करीमगंजआव मासिनि मोसौजों लोगोसे सानै हमजादों। बङाइगावआव सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसा हमनो हादों। दिल्ली बिरखं गाथोनाव एयार इन्डियानि सासे पाइलटआ हां सरथेनानै रुंसारि जादों। सोनाब बंग आरो सा सानजा रायजोआव गिख्रंथाव बारहुंखा फैगोननि इंगित। तेलेंगानायाव कंग्रेसआ बिसायख'थिनि सिगां मोन 6 मावथांखिजों मेनिफेस्ट'खौ फोसावबाय। जम्मू काश्मीराव 7 टिउरियाफोरा आर्मिजों गावथारजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि पान्जाबारि ओनसोलाव मालायनि हाखौनो गावनि होननानै गुबुननो फानखोमानो नाजानाय सासे लांसुनियाखौ पुलिसा हमदों। हमजानाय सुबुंनि मुंखौ गुवाहाटी जुरिपारनि आमजाद आली होननानै सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लांसुनिया आमजाद आलीया आहिबुर रहमान मुंनि सासे थैखानाय सुबुंनि हाखौ गावखौनो नंखायै आहिबुर रहमाननि सिनायथि होनानै गुबुननो फानखोमानो नाजादोंमोन। बेनि हेंथायै थैखानाय आहिबुर रहमाननि नखरनिया आमजाद आलीनि हेंथायै दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि बारबारि ओनसोलाव बृहस्पतिबारखालि प्रतिका हस्पिटालाव इनकाम टेक्स बिफानाव हरखाबै रेड खालामनानै सिग्रोमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला प्रतिका हस्पिटाला आथिखालाव खामायनाय रांनि टेक्सखौ होआखै आरो थगायबोदों। बेनिखायनो इनकाम टेक्स बिफाना पुलिसनि हेफाजाब लानानै बृहस्पतिबारखालि प्रतिका हस्पिटालनि लेबरेटरि, फार्मासि आरो केस काउन्टाराव सिग्रोमहैदों। बेनि अनगायैबो प्रतिका हस्पिटालनि बिगोमा डक्टर प्रमद शर्मानि न'आवबो सिग्रोमदों। अदेबानि मा मोनदों एबा मा मोनाखै बेनि गासै फोरमायनायखौ होआखै। सेबाजों सामलायजानाय थाखो 10 आरो आसेकजों सामलायजानाय थाखो 12 खौ आथिखालाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय बिजेपिनि सरकारा मोनसे बर्डनि जोहैनो सामलायहोनो थाखाय थांखि लादों। आथिखालाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिया थागोन, नाथाय बेखौ सामलायनो थाखाय मोनसेल' बर्ड थागोन। गुबैयै काउन्सिल एबा आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ थानाय नंलिया। बेनि थाखाय गुबुन मावख' एबा मावगिरि स्टाफनि गोनांथि जानाय नंलिया। बृहस्पतिबारखालि आसाम केबिनेटआ बे थांखिखौ लादों। बराक सेरफांनि करीमगंज जिल्लायाव शुक्रबारखालि सानै मोसौ बेफारिखौ गासै मासिनि मोसौजों लोगोसे हमदों पुलिसा। करीमगंज थानानि असि निशिकान्त देनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया जामिर आली आरो शहीदुर हुसैन मुंनि सानै मोसौ बेफारिखौ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर सानै मोसौ बेफारिया करीमगंजनि भारत बांलादेश सिमा फारसे मोसौफोरखौ होलांगासिनो दंमोन आरो बांलादेशआव फानहरनायनि खाबु लादोंमोन। बे समावनो पुलिसनि मोनसे हानजाया बिसोरखौ हमनो हादों। गोबां ड्राग्सजों लोगोसे बङाइगावआव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों पुलिसा। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुंखौ आली हुसैन होननानै सिनायथि होदों। बङाइगाव पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आली हुसैननिफ्राय पुलिसा गासै मोन 35 कन्टेनार ड्राग्स मोननो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगि आली हुसैननि न'आ बरपेटा जिल्लायाव आरो बरपेटानिफ्राय बङाइगावआव फैनानै ड्राग्स फानफैदोंमोन होननानै मिथिहोदों पुलिसा। एयार इन्डिया बिरखं कम्पानिनि थाखाय जोबोद दुखुनि रादाब। एयार इन्डियानि सेनियर पाइलट केप्टेन हिमानिल कुमारआ बृहस्पतिबारखालि हरखाबै हां सरथेनानै अबथिरायै रुंसारि जादों दिल्ली इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव। थांनाय आगस्त दानाव एयार इन्डियानि सानै पाइलट थैनायनि उनाव आथिखालाव केप्टेन हिमानिल कुमारआ 3थि पाइलट होनजायो हां सरथेनानै रुंसारि जानायफोरनि गेजेराव। आथिखालाव एयार इन्डियानि नखरा केप्टेन हिमानिल कुमारनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। IMD एबा इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट एबा बोथोर बिगियाना मिथिहोनाय बायदिब्ला फैगौ 24 घन्टायाव गोबां अखा आरो बारहुंखा फैनो हागौ सोनाब बंग आरो सा सानजा रायजोआव।
बंगब लैथोनिफ्राय फैनो लानाय बे बारहुंखाया लैथो सेरफांनि गोबां जायगायाव गोबां खहा खालामलांनो हागौ होननानै फोरमायदों बोथोर बिगियाना। बेनिखायनो आथिखालाव आसामनि रायजो राजाया सांग्रां जानाया गाहाम। मानो होनोब्ला आथिखालाव माइ आबाद हानाय एबा मारा होनायनि बोथोर। बेनिखायनो गोबां आबादारिफोरा खहा जानांनो हागौ। फैगौ एसेम्बलि बिसायख'थिनि सिगां तेलेंगानानि कंग्रेस दोलोआ बिसायख'थिनि इस्ताहार मावथांखि एबा मेनिफेस्टखौ फोसावबाय। गासै मोन6 मावथांखिखौ लानानै तेलेंगानायाव बिसायख'थि गेलेनो आवगायबाय कंग्रेस दोलोआ। कंग्रेस दोलोनि आफादगिरि माल्लिका अर्जुन खारगेनि नुजाथिनायाव शुक्रबारखालि तेलेंगानानि कंग्रेस आफादगिरि रविनाथ रेड्डीआ फोसावदों बे मेनिफेस्टखौ। बे मेनिफेस्टनि मावथांखिफ्रानो जादों कंग्रेस दोलोआ खुंथाय गोहोआव फैयोब्ला निखावरिफोरनो दानफायाव 2500 रां होगोन, 500 राङाव गेस सिलिन्डार होगोन, आइजोफोरनो महालक्ष्मी स्किमनि जोहै बेसेन नाङै हान्थिहोनाय, 200 इउनिट मोब्लिब बिलखौ रेहाय होनाय, निखावरिफोरनो 5 लाख रांनि थाग्रा न' लुनानै होगोन, लाइमोनफोरनो 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइ होगोन, तेलेंगाना दाबिनायाव बाहागो लानायफोरनो 250 स्क्वायर फुट हानि फ्लेट होगोन आरो सेनियर सिटिजेन एबा बोराय बुरैफोरनो दानफायाव 4000 रां पेन्सन होगोन। बेनि अनगायैबो कंग्रेस दोलोआ जुदि तेलेंगानानि खुंथाय गोहोआव फैयोब्ला 10 लाख रांनि हेल्थ इन्सुरेन्स होगोन होननानै फोरमायबावदों। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव गासै 7 तिउरियाखौ आर्मिया गावथारदों। कुलगाम ओनसोलाव जम्मु काश्मीर पुलिस, CRPF आरो आर्मिया जथायै कर्डन सार्जिं अपारेशन खालामनानै शुक्रबारखालि फुंनि समाव इनकाउन्टार जानाय समाव 7 तिउरियाखौ गावथारनो हादों रैखाथि हान्जाया। जम्मु काश्मीर पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरनिफ्राय रैखाथि हान्जाया गोबां बिबांनि गुलि बारुदफोरखौ बोखांनो हादों। अदेबानि बे अपारेशनाव रैखाथि हान्जाया रावहाबो जेबो खहा जायाखै होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।